हेलो लोगोफोर नहीं ले जोङो सिटी पार्क गिदिंनो फैदो मास्क लगा लो कैप पहन लो माय डियर यस वेरी गुड तुम्हारा वर्ड्स भी ठीक है यार देखो मामा कहाँ जा रहे हो तुम दोनों हम दोनों जा रहे हैं पार्क है देखो मामा भी भाग रहा है बेटा भी भाग रहा है देख मौ थांनाय नो जन्दा आंनि जन्दाखौनो गानदों मारलै नोंलाय बिराद गोदोर होनदो स्पोर्ट्स जन्दाया एसे गोदोर जाखायो लोगोफोर दिनै शनिबार सैटारडे तो सेकेंड हाफ ऑफिस बंद माइंड रिफ्रेशमेंटनि थाखाय गिदिंनो बेरायनो लाबोना फैदों बेरायनो लाबोदों नांबाबो जायो नोङो हेलो लोगोफोर जा शान्ति बारे बिराद मोजां जोङो बेरायनो लाना फैयो गिदिर बेरायनो लाबावो न' फारसे अरे न' सिङाव नङा बेरायनोथ' इयो लाना फैयो बेरायनो बियो लानानै फैयो खिन्थु जोंसो मालाबा फाया होननानै होनो आरो मानसिफोरा फट' थिखांसोदो सत्रि जत्रि ओरैनो जागाराया दखान नै फुलखौ आं गायदोंमोन मोजां नांदों ना गोथाव दखनलै माबे गोथाव जानाय चालमुरिया जानो लुगैदों आरो नोङो नाङा ओरैनो गुजुनाय बाय बांला दोङो ना बाय बांला गुजुनाय थानायखाय जानाङा मिथिबाय गाबोन जानो हागोन फुल लोगोफोर बहुत फुल लोङो गेजेरनि मोनसे हैदों आंखौ लिंला खालामनो आराम से गिरना नहीं आराम से अच्छा लग रहा है मजा आ रहा है नै दाउस्रिफोराबो आंनिनो लोगो गोजा ए मा होनना बुङो इसनियाबो दिनै अफिस गैयालै अफिस गैयैखाय इयाव फैना दंफैयो आरो मिथिबाय इसनियाबो अफिस गैयैखाय बेयावनो फैना दंफैयो आन्डारस्टेन्ड ओइलै ताला लगायना दोनदो बिदि थांनो हायो बैथिबो जायगा दङ आरो नायथावना जायगा बैथिबो थांनो हायो चलो ताला लगा दिया नै आखरा लोगोफोर नैबेनो आग्ला ब्रिटिशनि दिनाव बनायनाया महात्मा गान्धी एक्सारसाइज खालामफैयोमोन इयाव मिथिबाय आरो बेयाव आरो सोर राजा महाराजाफोरा भितराव हाबना दं दाउखायानो गोजायनि इसनियाबो दिनै अफिस गैयाना पार्कआव गिदिंनो फैदो गासिबो इनि दाउखायानो गोजा बुंसामानि चलो ध्यान दै दैफोराव गोलैगोन चलो रे मौ थांदों नोंसोरो हा मौ अरे वाह तो बेटा मजा आ रहा है बहुत हाँ लोगोफोरा नै बैथिबो पार जानाय दलं नैबेबो दलं एसे टाइम स्पेन्ड खालामनो हायो आरो वाह देखना आराम से गिर जाता हेलो वाव ओले लोगोफोरा आं दानि ताला खिथिनाया बैथिं आरो गिदिंनानै नैथियाव खारफैनो हायो बैथिंबो नैलै तार खानानै एकदम टाइटके पार जानो हाया आरो इयाव लोगोफोर बे मोनसे हाखराव साननैसो सिगाङाव नावबो बटबो सालायोमोन आरोना दा मानो गैला दा जेब्लानि सारे कभिड फैदों ना बे कभिड फैनायाव इयाव माने बन्द खालामजोबदो इयाव बट दङमोन आरो ओंखायनो लोगोफोर नाय बटआ उल्थायजोबनानै थाबाय बटआ मा जाखो ए सक्सेस इसराम दा मालाय नै आबै आबौमोन बोराय बुरै मालाय मोजां ज'नो बेरायो अनलाय बेरायो जोंनिया नांलायसोयोसो जानोनो मोना बाय बाराय बुरै जाबा आरो नांलायनाया सुरु आरो जोंबो नांलायसोगोन दे लोगोफोर बिराद नांलायगोन बुलायसोगोन सौलायसोगन बक्सिं
आं बे बक्सिं गेलेनाय हेन्ड ग्लभ्स मोनो जे बेखौ बायनानै दोनबाय खानिसै मोननै बायगोन दुइ टियार बायगोन राइट साइडनिल' आंबो राइट साइडनि गानगोन नोंबो राइट साइडनि गान सानैदो खालि राइट साइडदोल' सौगोन आंबो सौगोन नोंबो सौगोन रिजर्टबो बनायना दोनलायदो माला वाव हा बैयावबो रेस्टुरेन्ट आरो माबा माबि जानो हायो आगोल सोलिबाय थादोंमोन जेब्लानिफ्राय कभिड जादों एसे रेस्टुरेन्टखौ बन्द खालामना होदों आरो बैनि रेस्टुरेन्टनि सिङावनो बटफोराबो सोलियोमोन लोगोफोर टयलेट बनायजोबना होदों टयलेट होननानै जाबाय रेस्टुरेन्ट दा मोनाबायबो लाइटफोराबो जलिबाय जोंबो थांनोसै आरो लोगोफोर चलो बेटा चलते बैले बिथिंबो रास्ता दङ लोगोफोर ए बारि सिंथि इसोरसो थाङो आरो नैफोरबायदि आरो नैफोरबायदि थिखांलायनायफोरा बारि सिं सिं थाङो आरो जोंफोरालाय आरो मानो थाङो बे जायगायाव ओरैबायदि दाउ थायो माने बुंनांला आरो मोना समाव बिराद दाउ गाबो आरो न' लानो सम जाबायना बेनिखाय जि बाय रायज्लायनो दोङो रायज्लायखार जेरै गामिनि हिन्जावफोरा लामायाव जबा बैनि बाथ्रा लास्ट टाइम एकदम मोना समाव थाब रायलायसियो दाउहाफोराबो दाउस्रिफोराबो ओइ न' लानो जासिगोन ओइ आमखायाव मुग जाबाय तामखायाव मुग जाबाय ओइ आमखाला अमुक लाबदोन होनना रायलायसिगोन इसोरो हिन्जावफोरा रायलायो ओइ माला बासा अमुका मुग जाबायनो ओइ माला अमुक लाहा अमुक बायबायनो तमुक बायबायनो रायलायसिगोन नोंसोरा मानो खालामनो बेबायदि आरो सोरबा बुदलायसोदोबाय आइले नुदोंना लोगोफोर आइले जाना एकदम खुगा खाथे जरा रायलायसोदो सोरबा बुदलायसोदो सोरबा नांलायसोदो दाउफोरा नैबे जाबाय जय जवान जय किसान नैयाव दोङो शहीद उद्यान माने शहीदफोरनि गार्डेन आरो इयो बेयाव माने दाइनै दाउस्रिफोराबो जयै दोंसोयो दा बुंसोदा आरो साला बिसोर गथाय आत्मा गोजा दा बै रायलायसिनाय दाउस्रिफोरा गासैबो आत्मा बिसोरो शहीदफोरा आरो आं जिन्दा जाफिननायमोनबा आं मा खालामगोन बैखौनो रायलायसोदो इसोरो ओइ ले खारजोब्बाय लोगोफोर गिरजोब्बाय गासैबो खारजोब्बाय बोला जाबायनो दिनैनि मिटिङा जाबाय दा इसोरनि बसआ फैदो आरो बसआ फैनानै बुंदों आरे दाबो मा खालामबाय थादो एसे टाइम रायलायबाय थादो थांनो नाथाय बिरना खारजोब्बाय लोगोफोर हाथारलिया लोगोफोर बाय पार्क जोबथ'लायबाय एसे पार्कआव गिदिंलायबाय थांनो जालायबाय हरनि संनाय खुरनायफोरा आंना स्टार्ट जाहोलांबाय ओमफ्राय दिनै जोंहा बेदर संदो आरोना मटर आलु ओमफ्राय बयलार संदो बेयाव दा दै होनोसै दै होथ'वाखैनो आं आंनि बेटानि कारणे नैया सरप्राइज होनो गिफ्ट लाबोदो माबायदि खुश जागोन नायदो नैले टर्च लाइट बियो माबायदि जोङो नाय माबा गोदै लेजार लाइट हेलो माय डियर मैं तुम्हारे लिए गिफ्ट लाया हूँ क्या तुम खुश हो जाओगे हाँ बिल्कुल खुश हो जाओगे ना दिखाओ टिक टिक दिख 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 थैंक यू बोलो बेटा थैंक यू कौन बोलेगा चुम्मा कौन देगा गाबोन डिउटि दोङो लोगोफोर बिना गाबोन ए शिफ्ट दोङो आरोना फुंनि माने बिराद गोबावनि उनाव गाबोन ए शिफ्ट डिउटि थांगोन इयो ओरैनो बियो माने अफिसावसो थायो नालाय अफिसाव थानायखाय माने बेबायदि शिफ्ट डिउटिखौ खालामनो मोनामोन आरोना मोनाबा ओमफ्राय गासैबो इलेक्सनाव हगार हरजोब्बायना मानसिफोरखौ गासैखौबो दा मानसि खम आरोना दा बाखि थालांनायखिनिया एसे खस्थ' जादों आरोना बिसोर थाङाबा माने 12 घन्टा खालामनांगोन गासैबो ओंखायनो बिसोरखौबो डिउटियाव होबाय लागायनाय मोनसेया मारै मोनो लोगोफोर ओंखाम जाखांजोबखाबाय ओमफ्राय खामसि बाथिखौबो आङो सुखाना दोनजोबखायो हरावनो सुना दोनजोबो आरोना
फुङाव ओरैबायदि गुसु ओरैनोथ' दै दांनो बायो फुङाव ओंखायनो हरावनो माने जानायावनो संनायावनो एसे मोदोमफोरा एसे गुदुं जाना थायोना माने खामानि मावनो गोसो जायो आरोना बै समाव जानायावनो संनायावनो माने बिदियावनो खामानि मावबायानो दैफोरखौ दांबाबो जेबो मोना 근데 फुङाव उथिनाखि आरो दै एसे दांनो खानसि सुनो बे मोनसेखौ बिराद बायो आरो दा हरावनो सुनानै स्र' खालामखाना दोनखाबाय नमा न'आबो एसे मोजां थायो आरोना होमबाना खिन्थु जोंनिया नै न'आबो उन्दुनायाबो बाथरुमाबो माबाया न'मा न'आबो गथाय ज' नालाय ओंखायनो माने खानसि बाथि खालायखो दोनबाथाय एसे बोरैबा नाङो आरोना थाम्फै जाम्फै फैनाय बिदि ओंखायनो सुखाना दोनजोबखाबाय आरो स्र'नो दा उन्दुनोसै गाबोन फुङाव डिउटि दोङो नालाय दा उन्दुनोसै आरो थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय